थानसालियाव डिम्पु बरुवा फैदों स' नै नाय डिम्पु बरुवाखौ बे साइडआव बरायगासिनो फार्स्ट टाइम आं डिम्पु बरुवाखौ दिनै लोगो मोनबाय नुबाय आरोना दिनै फार्स्ट टाइम लोगो हमनो नाजागोन दा एभ्रिवान गुड मर्निं आं दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टआव फैदों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि खैराबारि टाउननि हिरिम्बा मन्दिरखौ नायनो फैदों ओमफ्राय नैबे फार्स्ट गेट आरोना हिरिम्बा बाथौ थानसालिनि ओमफ्राय जोङो बे बाथौ थानसालियाव हाबहैनोसै नैबे फार्स्ट गेट नैबे फार्स्ट गेट हिरिम्बा बाथौ थानसालिनि ओमफ्राय जोङो सिङाव हाबनोसै फै नैबे उनाव नुनाया फार्स्ट गेट हिरिम्बा बाथौ थानसालिनि दिनै बिराद मानसि फैदो बे बाथौ थानसालियाव ओमफ्राय स्कुलफोरनिफ्रायबो एक्सकारसनाव फैदो बे बाथौ थानसालिखौ नायनो हिरिम्बा बाथौ थानसालिखौ बेनि एक्जेक्ट लकेसना माबा सिनाकना गामियाव आंनि बेक साइडआव नुनाया बे हिरिम्बा बाथौ थानसालिनि सेकेन्ड गेट ओमफ्राय बे सेकेन्ड गेटखौ हाबनो थाखाय नोंथांमोना जुथा खुनो नांगोन ओमफ्राय जोङो हाबलांनोसै सेकेन्ड गेटआवबो थ' गाइस समायनाथार हिरिम्बा बाथौ थानसालिया नैबे आंनि बेक साइडआव थानायानो बे हिरिम्बा बाथौ थानसालि ओमफ्राय नैबे साइडनिया हिरिम्बा बाथौ थानसालिनि लांगोना आरोना ओमफ्राय जोङो हिरिम्बा बाथौ थानसालियाव हाबनोसै नैबे आंनि बेक साइडआव नुनायानो बे मेन गेट थानसालियाव हाबनाय मेन गेट आरोना थानसालि सिङाव हाबनाय मेन गेट दिनै सानडे ना दिनै देवबार गोबां मानसि फैदो नायनो ओमफ्राय कलेजफोरनिफ्रायबो स्कुलफोरनिफ्रायबो गंनै बास फैदो एक्सकारसननि थाखाय दा नोंथांमोननो खोन्थिगासिनो गाहाय सिङाव हाबना हिरिम्बा बाथौ थानसालिया जा समायनाथार ओमफ्राय थाबायनानै बायदि बरिया बानायना दोनदो ओमफ्राय बे साइडथिंबो टाइल्सनि बानायना दोनदो थाबायनाय थारैनो बिराद समायनाथार बे हिरिम्बा बाथौ थानसालिया आङो दिनै फार्स्ट टाइम आरोना बेयाव गोदान एक्सपिरियेन्स निउ एक्सपिरियेन्स जोंनिफ्राय गोजान जायो बेनिखायनो फैनो हायाखैमोन आरोना बिराद फेमास बाथौ थानसालि आरो बे गोबां गोजान गोजाननिफ्राय मानसिफोरा फैयो बे थानसालियाव बिराद गिदिर मोजांथार हिरिम्बा बाथौ थानसालिनि जिं जिं पार्क बायदिसो बानायना दोनदो आरोना टुरिस्ट एट्राक्सन जायगा बे हिरिम्बा बाथौ थानसालिया नैबेयाव हाखर बनायना दोनदो नैबे फख्रि आरोना हिरिम्बा बाथौ थानसालिनि जोङो दा थानसालि सिङाव हाबनोसै नैबेनो आरोना हिरिम्बा बाथौ थानसालिनि सिङाव जों हाबबाय नैयाव आर'ज गाबो हारसाफोराबो बिराद फैदोलै नायनो नाय सेल्फि लागासिनो मानसिफोरा बेनिफ्राय बैयाव खुलुमनाय बे सिङाव ओमफ्राय बेयाव जिरायदोबो सेल्फिबो लादो मानसिफोरा हिरिम्बा बाथौ थानसालियाव फैनानै थारैनो बिराद समायना आङो बेयाव दिनै फार्स्ट टाइमबाबो मोजां नांदों आरोना फैनानै बे बाथौ थानसालियाव फार्स्ट टाइम ना नोंनियाबो ना सेकेन्ड टाइम फार्स्ट टाइमनो बिथांनाबो नाय जि समायनाथार बिराद गुवार बे जायगाया हल बेयावनो आर'ज गाबो आरोना हिरिम्बा बाथौ थानसालिनि नैबे सिजौ दंफाङा नैबे ओमफ्राय मेन टेम्पला बेनिफ्राय केमेराया कभारखौनो खालामजोबनो हाया एसेबां गिदिर नैबे बाथौ थानसालिनि सिजौ दंफां नै केमेरायानो कभार खालामजोबनो हाया बिराद फेमास जायगा बे हिरिम्बा बाथौ थानसालिया गोबां दाब जायगानिफ्राय मानसि फैनानै बेवहाय आर'ज गाबफैयो खुलुमफैयो सेल्फि लाफैयो बिदिनो आरोना ब्लग भिडिअ बनायफैयो आं आगोल भिडिअसो नुबाय थादोंमोन गुबुननि ब्लग भिडिअसो नुबाय थादोंमोन नाथाय फैनो मोनाखैमोन आरोना दिनैहाय फार्स्ट टाइम फैनानै मोजां मोनबाय बे बाथौ थानसालियाव दान्दिसे सम बेफोरबायदि जायगायाव फैनानै मोजां मोनो आङो जिउआव बेसनि गोदोर बाथौ थानसालि नुवाखैमोन दे आंनि लाइफआव फार्स्ट टाइम आरोना बेसनि गोदोर बाथौ थानसालि ओमफ्राय एसेबां मानसि टुरिस्ट एट्राक्सन जायगा आरोना ओमफ्राय टुरिस्टफोरा बिराद फैयो बेवहाय बेरायनो बिदि लाइफआव फार्स्ट टाइम नुबाय आरोना बिदि आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोन आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोना सोर बे थानसालियाव फैनो मोनखो गाहायाव कमेन्ट खालामना खोन्थाहर ओमफ्राय फैनो मोनिफोरा जायगाखौ नायनानै माबायदि मोनखो बेखौबो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर ओमफ्राय
भिडिअखौ मोनसे लाइक खालाम नोंथांमोना मोनसे लाइक खालामबाथाय आं आरो बिदिनो मोजां मोजां जायगाफोराव थांनानै भिडिअ बानायहैनो थाखाय थुलुंगा मोनो स' लाइक मोनसे खालाम ओमफ्राय सोरबाफोर दिनै आंनि चेनेलाव हाबफैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम ओमफ्राय भिडिअखौ एसे शेयार खालामना होबानो जाबाय आरोना खुलुमा नामा खुलुमा खुलुमनांनिफ्राय नैबे हिरिम्बा बाथौ थानसालिया खैराबारिनिफ्राय मथा मथि 5 किल'मिटारसो जागोन आरोना ओमफ्राय एसे गोजाननि भिउवार्स नोंथांमोना जुदि फैनो गोसो अब्ला खैराबारि स्टेसनाव ओंखारनो हागोन ट्रेनजोंबो सुबिदा दं ओमफ्राय खैराबारिनिफ्रायथ' बिन्दास गारि मोनो आजिखालि टेनसन गैया फैनो थाखाय ओमफ्राय सोरबाफोर जुदि फैनो गोसोबा फैनो हागोन आरोना बे थानसालियाव समायनाथार हिरिम्बा बाथौ थानसालिनि खाथियावनो गोथैसि बावनायखौ मुसुखा बानायना दोनदों इन्सटाग्रामनि रिल बानायगासिनोलै मानसिफोरा नै तदेवर प्राइसा हा खतरा आच्छा खतरा बिश्वकर्मा किबा हवातो ना थारैनो जा समायना जायगालै हिरिम्बा बाथौ थानसालिया वा सेल्फि लागासिनो ओमफ्राय बे हिरिम्बा बाथौ थानसालिया टटेल 14 बिगा ना 20 बिगा होनदोंमोन र' दानि जोङो साथाम फैदो दिनै हिरिम्बा बाथौ थानसालियाव बे सानैया गामिनिनो आरोना नै सासेया आदा ओमफ्राय बे सासेया फंबाय सासेनि नामा रन्जन ओमफ्राय सासेया बिश्व आंनि नामखौथ' नोंथांमोना मोनथिखायो आङो बे थानसालियाव फैनो थाखाय हारसिं जागोन होननानै बे सानैखौ फंबाय आरो आदा सासेखौ लाना फैबाय आरोना हारसिं जागोन होननानै थ' गाइस नाय बे हिरिम्बा बाथौ थानसालिजों रुजुजाथावना आं आरो बाथौ थानसालि गुबुन जायगायाव नुवाखै दे फार्स्ट टाइम बे हिरिम्बा बाथौ थानसालियाव आं फैनायाबो फार्स्ट टाइम ओमफ्राय बिदि बाथौ थानसालि गिदिर बाथौ थानसालि नुनायाबो फार्स्ट टाइम आरोना स' एसे जिरायगासिनो बाथौ थानसालिनि खाथियावनो एसे जिरायगासिनो ओमफ्राय सानैसो सेंग्राफोरा गेम गेलेगासिनो ओमफ्राय जों बिसोरनि खाथियावनो जिरायना दं आरोना जों दा बर्थमान हिरिम्बा बाथौ थानसालिनि खाथियावनो जिरायना दङ बे नुहुरनाया हिरिम्बा बाथौ थानसालि आरोना जोंनि बर' हारिनि मानसिफोरखौ थारैनो मोनथाम धोरोम बांसिन लानाय नुयो नाम्बार 1 बाथौ धोरोम नाम्बार 2 खृष्टान ओमफ्राय नाम्बार 3 ब्रह्म धोरोम बे मोनथाम धोरोमखौ जोंनि बर' हारिनि मानसिफोरा लायो आरोना आङो बाथौ धोरोमनिफ्राय बिलं खालामो नैबे हिरिम्बा बाथौ थानसालियाव थांनाय बोसोरनिफ्रायनो फैनो होननानै फैनो हायाखैमोन आरोना बोसोरसे सिगांनिफ्रायनो आं सानगासिनोमोन बे बाथौ थानसालियाव सानसे फैगोन होननानै ओमफ्राय समनि थाखाय फैनो हायाखैमोन आरोना फाइनेलि दिनै फैबाय बे बाथौ थानसालियाव फैनानै गोसोखौ गोजोननाय मोनदों जोबोर मोजां मोनदों मोजां ओमफ्राय सार जोबोर मोजां मोनदों एकदम अके आंबो बिराद मोजां मोनदों दे बे बाथौ थानसालियाव फैनानै लोगो भिउवार्स नोंथांमोन बहाबा जुदि आरो बेबायदि बाथौ थानसालि गिदिर बाथौ थानसालि दङ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरनो हागोन स' बेयावबो जोङो एक्सप्लर खालामनो थांगोन जुदि नोंथांमोननि खाथियाव बहाबाफोर दङ आरोना बेबायदि बाथौ थानसालि गिदिर स' खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव लागावलायदो इयो बाथौ थानसालियाव डिम्पु बरुवा फैदों स' नै नाय डिम्पु बरुवाखौ बे साइडआव बरायगासिनो फार्स्ट टाइम आं डिम्पु बरुवाखौ दिनै लोगो मोनबाय नुबाय आरोना दिनै फार्स्ट टाइम लोगो हमनो नाजागोन दा दिनै बिराद गिदिर सारप्राइज आङो डिम्पु बरुवाखौ फैगोन होनना मोनथियामोन जोङो सानडे होननानै सम मोननानैसो फैदोंमोन जों स' नाय खाम जथा दामनानै डिम्पु बरुवाखौ बरायगासिनो आं नोंथांमोननो खोन्थिनो नाजागासिनो डिम्पु बरुवाखौ पुरा आङो टटेलि सारप्राइज आरोना आङो डिम्पु बरुवाखौ फैगोन होनना मोनथियामोन tamam bे डिम्पु बरुवाखौ बरायगासिनो बे हिरिम्बा बाथौ थानसालियाव आङो पुरा सारप्राइज आरोना आङो डिम्पु बरुवाखौ दिनै फैगोन होननानै मोनथियामोन बे हिरिम्बा बाथौ थानसालियाव डिम्पु बरुवाखौ दिनै आङो फार्स्ट टाइम नुबाय आरोना बिथांनि भिडिअखौथ' जोङो सानफ्रामबो नायबाय थाखायो बिथाङा भिडिअ एगारबानो जों नायबाय थाखायो डिम्पु बरुवानि
हिरिम्बा बाथौ थानसालियाव बिथाङाबो नैबे बाथौ थानसालियाव फार्स्ट टाइम फैदों खोमा एक्साइटेड आरोना डिम्पु बरुवाखौ लोगो हमनो थाखाय डिम्पु बरुवाखौ खाम जथा दामनानै बरायगासिनो स' नै डिम्पु बरुवा बिथांखौथ' गोबां मानसि डिम्पु बरुवाखौ नायनो थाखाय जों मोनथियामोन ओमफ्राय मिलायखादों जों डिम्पु बरुवाखौबो फार्स्ट टाइम नुदों ओमफ्राय बे बाथौ थानसालियावबो जोङो फार्स्ट टाइम दिनै एन्ट्रि खालामदों आरोना स' डिम्पु बरुवाखौ नुनानै मोगथाङाव नुनानै बे बिथांनि भिडिअफोरखौथ' जों नायबाय थाखायो ओमफ्राय डिम्पु बरुवाखौ मोगथाङाव नुनानै बिराद गोजोननाय नांदों दा आङो पुरा सारप्राइजखा डिम्पु बरुवाखौ जोङो बे थानसालियाव फैगोन होननानै जों मोनथियामोन जों ओरैनो बेरायनोसो फैदोंमोन आरोना सानडे टाइम मोननायखाय स' बिराद हेपिखा डिम्पु बरुवाखौ नुनानै गाबोननि भिडिअ नोंथांमोना डिम्पु बरुवानि गाबोननि भिडिअ नैबे थानसालिखौ नुगोन
दिनै हिरिम्बा बाथौ थानसालियाव डिम्पु बरुवाखौ लोगो मोननानै ओरैबायदि मोजां नांदों ना गोसोखौ आं फार्स्ट टाइम डिम्पु बरुवाखौ दिनैसो लोगो मोनबाय आरोना ओमफ्राय बाथौ थानसालिखौबो मानसिफोरा दाना सिनायसिगोन डिम्पु बरुवाया बाथौ थानसालिखौ खोन्थिबायना